BPF বুলিবলৈ গ'লে আজিৰ তাৰিখত তেওঁলোকৰে ভিতৰুৱাকৈ আমি যিটো গম পাওঁ যে তেওঁলোকৰে দমজাত আছে যে কাক প্ৰাৰ্থী নিক্ষেপ কৰিলে তেওঁলোকৰ অলপ কাম কৰা সহায়ক হ'ব। কিন্তু আমি দেখিছোঁ আজিৰ তাৰিখত BPF আজিৰ তাৰিখত তেওঁলোকৰ তেনেকৈ প্ৰভাৱ পেলাব পাৰা ৰাইজৰ মাজত প্ৰভাৱ পেলাবলৈ তেনেকৈ কোনো আমি দেখা নাই। केन्डिडेटआ रावबो फोसावाखै दासिमबो जोङो एखेबारे गिनाङा जासे एखेबारे माने निर्भय भाबै जोङो दङ जे जोंनि दोलोआ निश्चय इलेक्शन कड अफ कन्डाक्ट नांनाय लोगो लोगोनो बे बिथिङाव सिन्था खालामगोन आरो अलरेडि साननानै दंबाय थायो। थाबैनो नोंथांमोना बिनि सोमोन्दै नुनो मोनगोन। सार नोंथांमोननि सासे मावथि सोद्रोमा जिल्लानि सासे मावथि सोद्रोमाखौ BPFआ थांनाय बिथांनि न'आव थांनानै मोनसे जुबुजस्ति जयनिं खालामनायखौ जों नुनो मोनो। बियो BPF दोलोनि मोनसे आखुथाय जे जर जुलुम होननाय जिनिसा थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव खालामबोबाय थादों। जाय सुबुङा जोंनि UPPL दोलोनि हारायै मेलेमै थैयै बियो जोंनि बिबानगिरि मावगिरि बे बिथांखौ न'आव थांनानै खालामहैनाया जोबोद इनाय बियो आयेनगत भाबैबो बियो जोबोद इनाय मोनसे रेजिस्टार्ड मोनसे पार्टी रिकगनाइज मोनसे पार्टीनि मावगिरिफ्रा डिसिप्लिन होननाय बुस्थुखौ जुदि मिन्थियाबा संबिजित होननाय बुस्थुखौ मिन्थिया आरो बेखौनो बिथांमोना खालामबोबाय थादों आरो बिनिनो बेखौनो रिपिट खालामनानै जोंनि सासे मावगिरिखौ बे हाबाफारिखौ लादों। जोङो मावगिरि बिथांजों जोंनि दैदेनगिरि बिथांजों जों सावरायबाय बिथाङा खुनुपध्य बिथांमोनाव थांनो होननानैबो बिथाङा थाङाखैमोन बा गोसोबो जायाखै आरो जोंनि दोलोआवनो बिथाङा थाबाय थागोन। बेनिखायनो मा राहा लानो हायो बै बिथांमोन जायफ्रा जर जुलुमै बिथांखौ माने ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै होबाय बिनि थाखाय मोनसे आयेननि बेबस्था निश्चय लानाय जागोन। बियो दरं उदालगुरिनि रायजो राजाफ्रा मा मोनदांदों बिनि सायाव सोनारगोन निश्चय। जुदि दिलीप शइकिया बिथाङा थांनाय बोसोरबा टार्माव रायजो राजाफोरनि खाथियाव जुदि साफिनो हादोंबा गोरबो गोसोआव जुदि जायगा आवग्रिनो हादोंबा बुंनांगौ जेबो गैया। दा बेखौ दरं उदालगुरिनि रायजो राजाफ्रासो मोजाङै मोनथिसिगोन। बेखायनो आरो केन्डिडेट फोसावनाय फोसावैया बियो जाहैबाय BJPनि बिथांमोननि इन्टारनेल मेटार बियो बिथांमोना जेखौ फोसावनो हायो सोरखौ फोसावा बिथांमोननि खोथा। बेखायनो जोंहा बेयाव बांद्राय कमेन्ट होनांगौ बाथ्रा गैया। BPF বুলিবলৈ গ'লে আজিৰ তাৰিখত তেওঁলোকৰে ভিতৰুৱাকৈ আমি যিটো গম পাওঁ যে তেওঁলোকৰে দমজাত আছে যে কাক প্ৰাৰ্থী নিক্ষেপ কৰিলে তেওঁলোকৰ অলপ কাম কৰা সহায়ক হ'ব। কিন্তু আমি দেখিছোঁ আজিৰ তাৰিখত BPF আজিৰ তাৰিখত তেওঁলোকৰ তেনেকৈ প্ৰভাৱ পেলাব পাৰা ৰাইজৰ মাজত প্ৰভাৱ পেলাবলৈ তেনেকৈ কোনো আমি দেখা নাই। তেখেতসকলৰ ৱাৰ্কাৰ তেখেতসকলৰ লিডাৰ নেতা কৰ্মীসকলে আজি UPPL দলত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া নেতৃত্বত যিখিনি কাম চলি আছে আজি শান্তিৰ মানে বিটিআৰ চলি আছে প্ৰগতিৰ বিটিআৰ যিটো চলি আছে ৰাইজৰ হৈ কাম যিটো চলি আছে ৰাইজৰ চৰকাৰ হিচাপে এই আস্থা আৰু বিশ্বাসক লৈ আজি BPF দলৰ নেতা কৰ্মীসকল UPPL দলত যোগদান কৰি আছে। এই কাৰণে আহি থকা লোকসভা নিৰ্বাচনৰ BPFৰ ফালৰ পৰা প্ৰত্যাহ্বান কিবা এটা আহিব বুলি আমি ভাবা নাই। তাৰপিছতকৈ নৱশৰণীয়াৰ কথাটো আমি আপোনালোকে জানে আজি তেখেতৰ যিটো জাতিগত প্ৰমাণপত্ৰ সেইটোতে এটা প্ৰশ্নবোধক হৈ আছে। এইকাৰণে তেখেতেও যে কিবা এটা তেনেকৈ প্ৰত্যাহ্বান সৃষ্টি কৰিব পাৰিব সেইটো আমি ভবা নাই।